गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो हामलायनाय जासिहरबाय। दिनै आङो आरो गोदान मोनसेबाव भिडिअ लाबोबावदों आरो नोंथांमोननिसिम ना। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय आङो दिनै साननि ओंख्रिखौ सबायजों साम'जों संगोन आरोना। आंनि हासबेन्डआ बेसेबा गोबावनिफ्रायनो सबायजों साम'जों जानो होनबाय थादोंमोन। आं दिनै संना होनोसै आरो। आं साम' जाया नालाय ओंखायनो संनाय जायामोन आरोना। दिनै संसै। आंनि संनायखौ नोंथांमोना नायलांबाय थादो आरो आसा खालामो आङो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन होननानै। आरो जेसेबांखिनि आंनि आपल'ड खालामनाय भिडिअखौ नोंथांमोना नायदों आरो साबस्क्राइब खालामदों, बेनि थाखाय आं गोरबोजों नोंथांमोननिसिम साबायखर बावबाय आरो गोजोननाय थाबाय। आरो दिनैनि भिडिअखौ बेबायदिनो नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय। आङो रोंबाबो रोङाबाबो मोनसे सबायजों साम'जों संनायखौ माने भिडिअ लाबोदों आरोना। बेखौ नोंथांमोना नायलांबाय थादो। आं सुरु खालामनोसै आरोना। थाव सेरनानै लाबाय नै। ओमफ्राय थावआव आङो संख्रि आरो हालदै होखाबाय आरोना। मानो होनोब्ला साम'खौ होखांनानै जेब्ला हालदै संख्रि होयो अब्ला लाद्रा जायो आरो। साम'आ नायनानै लादो, होनोसै होबाय। ओमफ्राय मोजां एवनोसै आरोना। बेयाव हालदै संख्रि आं थावआवनो होखाबाय नालाय दा कालारा मोजां जासिगोन आरो। दा संख्रिखौ हालदैखौ साम'आव होदेरोब्ला माने हालदै संख्रिया लाद्रा फिद्रा नाङो नालाय, ओंखायनो थावआव एवखानानै लाबाय आङो। नायलांदोनि कालारा मोजां जाबाय साम'आव। एवबाय आं मोजाङै फोनांबाय संख्रि आरो हालदै होखानायखौ मोजाङै एवनानै आङो मोजां फोनांजोबनानै लाबाय आरोना। दा आं दसे खोबनानै दोनथ'नोसै। बेयो दसे अर फिसा खालामनानै होनोसै आङो। एसे मोजां गावनि दैखौ जाहाथे रानो। गोबाव एवनांगौ आरो साम'खौ ना। गावनि दैयानो बारा रानथ'वाखै दा। गावनि दैया रानहोथारनांगोन। रानहोनानै जेब्ला गोरान जानानै बेरगोन अब्लासो जों दैखौ होगोन आरो आङो। एरगासिनो आङो। खोबना होफिनबाय दसे एसे गोरान जानानै। फारसेथिं आङो सबायबो रुखाबाय आरो। सबायखौ कुकाराव रुहरखाबाय। दाबो एसे दैया राननांगौ एसे दंबावथारो। खोबफिननानै दसे होबावनोसै आं। एबार साम'नि दैया रानबाय बायदि मोनबाय आङो। नै एबार थावआसो दङ। आं थावखौ एसे होनाय जादोंमोन नालाय, आं दहाय जेबो सेराखैमोन। दा आङो सामब्राम, हाइजें ओमफ्राय बानलु बेखौ देनानै लाखादोंमोन आरोना। साम'आ बेरगुलायबाय नै। ओमफ्राय आं बे सामब्रामखौ दा नैबे साम'नि गेजेराव बे थावआवनो आं एवना लानोसै आरोना। एक्सट्रा एवस्लायस्लाय बेयावनो एवनानै लानोसै आङो। बे थावजोंनो एरबाय आङो। एसे खामहांबाय। एबार आं बेनि सायावनो जिरा मस्लाखौ होना होखानोसै थावआवनो। जिरा मस्लाखौ होबाय। ओमफ्राय एसे एरनानै मिलायनानै लानोसै आरो। जाबाय बायदि मोनदों आं। दाना लागायजोबनोसै आरो साम'आव एरफिनजोब्बाय। बेयाव दा सामब्राम गुफुर, हाइजें, बानलु बिसोरखौ देनानै लानानै होबाय। दा आं दैबो होनाय जाबाय नालाय दै होबाय। एबार बेखौ गोबाव गोदौ होसिगोन आरो आङो। साम'खौ गोजा गोबाव गोदौनानै फोमोनग्रोसिगोन आं। नै गोदौबाय। आं सबायखौबो रुनानै लाखादोंमोन। नैबेलाय सबायानो रुनानै खारदै होनानै बेखौ दुफु दुफु सानानै लाखाबाय आरोना। रग' रग' मोनजाबा थावनाय मोना नालाय। आं दा होबाय सबायखौ साम'आव।
साम'आबो गोदौनाया गोबाव जाखाथारबाय। आं दा मिलायजोबनानै लाबाय, गोदौबाय। नायदो नै माबायदि जादों। आं बे साम'खौ संनायावनो ओंखामबो फोमोनबाय, सबाय रुखांबाय, आरो आं बै फारसेजों दा सबाय बिमाजों आलुजोंबो एवगासिनोखा आरोना। अफिस टाइम हास्लाबा नालाय आं ओरैबो जाननानै लाखायो आरो बिथिंबो सङो आङो संबाथाय। आं फुं बेलायाव संदों आरो बेखौ। हाजिराबो दङ नालाय, हाजिरा मानसिबो दङ, बेनिखायनो आङो संखानानै गालांनो गोनां जायो। दिनै ना बेदर जेबो गैया आरो बे सबायजों साम'जोंनो, ओमफ्राय सबाय बिमा आलु भाजा। आङो सबायखौ जाया, सबायजों साम'जों आं जाया, अब्लाबो आङो संनायखौ रोंसाबगौ आरो एसे। आंनि थाखाय ना दङमोन, एसे ना संनानै लाबाय आङो, दहायनो खोन्थानाय जायासै। दा गोदौगासिनो नै सबायजों साम'जों जासिगोन बायदि मोनबाय आं, गोबावबो जाखाथारबाय। जाबाय बायदि मोनहांबाय आं नै, जासिगोन नायदो नै। एसे घन' जाहांबाय, एसे कालारा आलादा जालांबाय आरोना। जाबाय बायदि मोनबाय आङो। आं खोमोरनानै लाबाय, मोनबाय बियो। आंना सबाय बिमा भाजायाबो जासिगोन।